নিজেরা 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 Neng kadung nari beri gila kalau kartuma baneng lai. Beriba harai jaga kereng, dang rai jala baden. Beriba dani juga tung batang hai lege. Anjir, kerja kita aja. Bisa mana kena bangkulai. Angkri nebe gila lege. Angkri nebe bersat di kau. Bidi no ai cuna. Neng mani biba di satu. Neng thang nang lai. Ang jara pura raja hurfajobai. Angau sangai. Sangai cuna. Nunggu thangin tu. Ang bangun hari hapsinai. Apa azam kuang cia. Nang ai cuna. Kau tu nunggu thangpin ni. Ang rabu gua. Ang dong. Nung mana gitu. Bidi no ai lege. Nung kesuka unta. Tato tu nunggu hurfin nana. Tu tu lege no thang nasi. Tu nara ada lege. Tu tu thangsi. Kau thangpin tu ai. मा खालामबावनो गावब्रा फंबाय आंहाथ' जिबादि दाय जाबाय बे फिसा हिनजाव सासेनि थाखाय दाय नांनायखौ मोसौ मोसा फाननानै आं हराब्ला उफायानो गैया मा खालामनो आदा नायदावना मुजो गावनि बिखायाव नायगौना मुजो गावनि आथिङाव दायनां फोरदेनां आफा सुजिनां होननायानो जाहैबाय आदा बाब्राबनांबो गला बे दन्दखौ हरनानै माबा सासे खालामनानै लादो आदा माथो खालामबावनो गावब्रा फंबाय Ayo, kuliah apa tu mereka? Anjir. Gimana? Anjir. Sorry, गावब्रा फंबाय बिमा फिसा फैगासिनो दं एखेबारे आंनो खोबैबोगासिनो दं आं बादि मानसिखौनो ना नों बबे जायगानिफ्राय मोनदों बे गथ'खौ खालि फालाखौ दासो फैदों नोंसोर बबे जायगायाव मानो मानसिखौलाय नोंसोरनि जाजोबबाय आंनि मान सनमानखौ अनलायाव बे गाया थांफागोन गाया होबथाना लाखियो दे बे फाननायखौ हख'नानै हर Bawa, maaf belilah. Bidiनो फारि फारि मोसौ मोसा सम्पतिखौ जालांजोबनोसै नामा नोंसोरलाय बिमाया नोजोर होनाय मोनब्ला साफ्रा बेबायदि गोदाव सोराव जौ लोंलाबायग्रा थाखा फोनांलाबायग्रा जानाय नङामोन जथ' नोंनो फोरोंजोब्बाय गासैबो आं हले जेबो मिथिया आंनो लायहोदों थि थादो बे मोसौ मोसा फानहरनाया गोदो आंनि आइ आफा हरखानायसो मोसौ गाय माथाम हरनायजोंसो सम्पतिया एरदों बियो नोंनि सम्पति जेबो गैया बेहाय मोसा बागान होननाय नोंहा नोंनि फिसा हौवाया मानो बेफोरबायदि जानांगौमोन जौ फाग्ला नायहर हनै नोंनि फिसालाय माबायदि आखल लाजिया नोङो फिसालाखौ सदर होनो हायाखै नोङो नोंसिना बिदिनोसै बे आंखौसो उल्था दाय होफिननायानोसै हनै नोंनि फिसालाया रुवाथिखौसो लाहां लाजिया नामा लेखा गोरों बिहामजो नांगौ होनलाय नोंसिना बिदिनो आयौ सोर सोरहा मा गोमाखो मा जालाबायखो आं रुवाथिखौ लानो नागिरखो माथो जाखो लेखा गोरों हिनजाव सिख्लाफोरखौ नुवाखै रायज्लायदावनोनो हायाखै दा मानो जोंफ्रा बुजादलाबायखो सुमुथिखौ आं हाबा लाबाथाय आं जौबो गारनोसै खामानिबो मावनोसै सथिनोबो आइखौमोनथा आं खामानि मावनोसै साला रुवाथिखौसो गोसोखांनानै दंबावो बियो वा
थांनो ओंखारबाय आफा दे एसे मोजां रायज्लायहैदो मोजां खालायहैदो जागोन आफा कमल आरो मनज नोंसोर थादो दे गाबनो नाङा दे आं देनां नोंसोरखौ लांफैगोन थांदो मोजाङैल' रायजो जाहैदो मोजाङैल' थादो आफा थांदो बेनो फिसा हामबाय दे हा बेलाय सोरथो जाखो आफा आंखौ निमाहा होदो आफा आं नोंनो मा होननानै खोन्थाबावनो आफा आं नोंनि बादगा हाबा मावफ्लांबाय आफा आं नोंनि बोसोनखौ लाखिनो हायाखिसै हाब बारा जाखै बियो आं नोंखौ दिल्लीयाव लेखा सोलोंनो हगार हरनाया दिनै नोङो बे दिल्लीयाव सासे सिख्लाखौ लानानैसो रमान्टिक सिनेमा शुटिं खालामहैदो नों दिनै नोङो लेखा फरायनायखौ नागारनानै सासे हिनजावखौ लानानै फैनानै नोम्फा बिनद मास्टारनि मान सन्मानखौ जाजोब्बाय नोङो बेबादिखायसो नोङो माजे माजे थाखा फैसाखौ बिहरा जासिनो सिरि थाहोलांदों उनजोंबो नोङो सासे हिनजावखौ जुब्रा खानानै आगथाम सोनानै गालांबाय बे हिनजावाबो बिमा बिफाजों दस्रा न'खराव बिलाइ जादोंमोन फैफिनथारनानै न'आव बिमा बिफा दाय नांबाय हालु मैलु थाखा फोनांजाबाय समाजजों आरो दिनै नोङो सासे गोदान हिनजाव लानानै फैनानै बेखौबो नों गोदोनाव बोनस्रिनो लानानै फैबावबाय नाव गंनैयाव आगान होनानै थै नों दा हारामजादा इडियट बे हायना इन्डास्ट्रि होननाया बेनो नामा औ मालिकआलाय दंना गैया दङ र' आं लिंनानै लायनि माथो बायद' फैदोलाय नमस्कार नमस्कार गोजोन्थों आच्छा हायना इन्डास्ट्रिनि मालिकआ नोंथाङानो ना औ आच्छा गोजोन्थों नैबे बिथाङा सेन्ट्रेल रिसार्च बिथाङा नेस्प' एन्टारप्रेनारनि गुवाहाटीनिफ्राय फैदों नैबे बिखौ आंनि बायद' गुवाहाटीनि डिरेक्टर मिसेस नार्जारि नमस्कार फैदो बायद' मोजां खामानि सोलिबाय थानाय बायदि मोनो माथो बे गासिबो आंनि इन्डास्ट्रियाव खालामनाय दं बे मिसिनि दाना नाथा आब'आ बियो जे दाना नाथा बेदमोन आप लोग सेल्फ हेल्प ग्रुप फॉर्म कीजिए सेल्फ हेल्प ग्रुप फॉर्म करके सारा डिस्ट्रिक्ट का एम्प्लॉयमेंट प्रॉब्लम थ्रू रीलिंग कुछ लोगों ने रीलिंग करेगा कुछ लोगों ने स्पिनिंग करेगा कुछ लोगों ने वीविंग करेगा हम लोग टेक्सटाइल का डिपार्टमेंट से हम लोग डिजाइन देंगे और थोड़ा कुछ स्कीम देंगे जिससे पूरा डिस्ट्रिक्ट का एम्प्लॉयमेंट रंगिना रंगिना रावबो गैया नामा गावदां रावबो गैया वाव रूपा फै नों फैदो फै जिरायफै सिट डाउन प्लिज जिराय रूपा नों दिनै जोंनाव मा खौरां लानानै फैदों बुं जोंखौलाय बहा मिथिबावनो नोंलाय आसोल जायगायाव सहैनानैलाय बे नोंसिनि न' खाथिनि खेराइनावनो सफैबाय आंहा गोसो थोनायफोरखौ नुवासै नालाय दा नोंबोसो माथो बोरैबासो खोनादों आं ओजों लोगोआ अनिलनाव ब्रा ब्रा हरजानानै खारखुमाबो थोनाय पसिस हाजार रां फोनांजानानैसो दङ लोगोआ गाबगासिनो दङ नोंहालाय बिदि जायोनो नङालै रूपा गोसो गैथारामोन आं बे हिनजावानो रूपा नों लोगोनो थांनानै खोन्थादो आंखौ लिंहरदों होननानै आंथ' दाबोनो हाबाखौ लाफेराखैना मानसियासो बिदि जायोहाय नाव गंनैयाव आगान होनाय थांनोसै आं फैजायोना फैजाया थांदो रूपा नों आंखौ हेफाजाब होथारदों
अके आदसा गावबुरा फंबाय नोंसोरथ' नुजाफैबाय मोजां खोथा आंनोबो नांखागौ दा गथ'आथ' हिनजावखौ लाबा नङामोन लाबोबाय हाबाखौथ' जों गाबलाव उफाय गैला बेफोरखौनो एसे सानलायनांगौ जादों होनांगौआनो जाबाय खालामबावनो जाय गथ'आथ' जाय हिनजावखौ लाबोखादों बेखौ एकदम सुक्तिनामा खालामनानै लाबोखानाय बायदि जाबाय आरो सुक्तिनामा खालामखाथारबाय दा बेखौ नों एंगारनोबो हालिया एसे उसुबिदा गोग्लैगोन बेनिखायनो हाबा होलायनायखौनो एसे सानलायनांगौ जाहैबाय नामा सानलायनायनि गेजेरजों माबा मोनसे जासिगोन बे खालामबावनो सेंग्रा समाव बेबादिया जाखायो जों खामानिफोरखौ एसे थाब थाब खालामलायनांगौ जाहैबाय सम थासान्दियावनो खामानिखौ मावनो लाखानायानो मोजां ओइ रंगिनाय फैलाव नै सेंग्रा लोगोफोर फैदों नुजाफै लाबाय जिरायग्रा लाबाय लाबो एसे थाबनो दे बहायनो जिरायदोलै Hey, माथो दिफुक मोनसेलाय राजु देखलाव हाब नोंसो फैदों हामदोंलै हिनजाव गोदान नायनोसो फैदोंलै जोङो राजु हेन्डसेक हेल' देखलाव बेनोमोनलै गोदाना साला मानसिया खि जाबायलै लोगोफोरनो लाइजाम गांसे हरै खमसेखमथ' लाइजाम गांसे लिरना हरलै हाबाफोराव जों माबाफोर लाना फैनो हायोमोन ना नोंथारगौलै फाग्ला जोंखौ लोगो हिसाबै खबरखौनो लाथाराखै मालै दिफुकमोन नाव गंनायाव आगान होनानै मोजां गाज्रि खबरखौ बोरै हरनोब्रा ओजोंहाय जिउआ लामा खान्दायनि थांखु जानानै थैहां बरफां जानाय बायदि जालायलांबाय दा नोंसोरनो मिथिसिगोनब्रा आदै बाला गुदुङाव आगान होनाया माबादि जारा फुरा बोस्रांनानै लाखादो फैलाव हाबा गिदिरफोरखौ खालामनानै लाब गैया निजिरा नों फैबाय फैलाव नों आंखौ नायनो लेंहरदों होनदों नामा नोंखौ मोजां मोननायानो बिहारिब्लाबो बारसोमथारनांगौ जाबाय नामा आंहा नै नोंनि सनाय आसामा फैलाव बे नोंनि सनानि आसामानो आंखौ रादाय खानानै दोनदोंमोन दिनै आं उदाय जाबाय फैलाव निजिरा नों रथ' नोंजों गोबां बाथ्रा दं निजिरा नों थाथ'दो थुदो गावबुरा बाथ्राया बोरैबा जानोसै ओरैनो मालायनि फिसा थैनो आंग्रि थानाय बोरैबा जानो हागौ थुदो मा खालामबावनो बेफोर जाहोनफ्रा आंनिफ्रायनो जानानै फैबाय ओंखायनो आं दासो ओंखारो बाजै नङा
माबोरै जाखो ओइ गावबुरा बे गारिया लाबोदो गारिया लासै गारिखौ लादो बेखौ लानोसै हासपातालाव गारिया लाबोदो गारिया लाबो गारिया निजिरा नों आंखौ रागा जोंदोंब्लाबो आंनि फंसे खोथाखौ खोनासंनो निजिरा प्लिज निजिरा सना निजिरा बेबायदि अखाखौ बुजाबो मा लामादा एक्सिडेन्ट जाबाय नुबाय निजिरा नों बायदि जेबो खोथा गैया नों बायदिनि थाखाय आं थैयाबो निजिरा नों गोसोखौ हमथा सना गोसोखौ हमथा दिगौमोन जायख्लंमोन नोंसोर हस्पिटालाव जायखि थां गोख्रैनो थां जागोन फैलां जों थांगोन फैदो बेमाराथ' सिरियासखा बहुत फैसायदों गिदिराथ' थांगोन ना थाङा माने खुनु गेरान्टि गैया हाब सार एसे जेसेबां सम्भब एसे नाजाथारदो सार जोंनि पेसेन्टखौ मोनसे हाबनो हागोन सार मनि मेगनाथ' मनि मेगनाथ' मनि Masalah serius kamu tuh experience apa? Moni, mata bulan Moni, seorang sehat, seorang gelap Moni, Alhamdulillah. Nung kinende ang inunga mo ni. Nung ako mencoba lang menagawa mo ni. Nijira, roto nijira. Tadi bilang tangsi. Nunga nijira. Aku tahu ni. Nunga nijira, ang kuluma nijira. Nengang ni adul day bukan ni mah hadu nijira. Nijira ang rumah kiri bedi pagla kalam sini nunga nijira. Sasi apa ang gunakan nang bedi nijira. Neng budang gunakan nani. Ang purika kalam tu nijira. Ang purika kalam tu nijira. Dah nijira nenggung sakubanya nijira. Nijira neng bara dah kerja. Kusok bedi nijira. Sudu sana nongol tang dorong bina tu nongol tang pada. Dorong bina. Isyarat baniya besimang गिदिर apa nengah kunai sanmarbai apa nengahni man sanmanmu rikha खालामबाय apa औ नोंथांनि गथ'आ आंनियाव सहैनानै दङ दा गथ'जों गथ' माबोरै बाथ्रा जालायनानै दङ बेखौथ' जोंबो मिथिया निश्चय नोंथाङाबो मिथिया दा गथ'आ आंनाव जिहेतु दंहैयो नालाय आं नोंथांनि बे खौरांखौनो होनो फैदों आरो सामसे जाहैखो नोंथांनाव गथ'आ नोंथाङा जे दिनै खबर फैबाय दा नोंथांनाव बे गथ'आ सामसे जाहैखो आंथ' जेबो मिथिनो मोननाय जायाखै सप्ता खनसे जाहैबाय नोंथां बे गथ' सौहैनाया दा नोंथाङा एसे थाब खबर होफैब्ला मोजां जागौमोन आरो एसे गोबावनि उनावसो नोंथाङा आंनो बे खौरांखौ खिन्थाफैनाय जाहैबाय मा खालामनो नोंथां
गथ'आ आंनियाव सहैनाया सप्ता खनसे जादोंब्लाबो आंहाबो गामियाव सासे मानसि एसे गोमानायनि दसा गारनायाव आख' फाख' जानानै नोंथांनिसिम आङो थाब फैनो हायाखै दा बेफोरनि थाखाय नोंथाङा एसे आंखौ निमाहा होनांसिगोन आरो नोंथाङा आंखौ निमाहा होदो बेथ' समाजनि माबा मोनसेथ' भार थांजोबनो हाबावनो नोंथां खमा होलायनायाथ' थालायनांसिगोन रायलायनायनि गेजेरजों खुब मोजां मोनथारबाय आं रायलायनायनि गेजेरजों गोजोन मोनबाय आच्छा नोंथां नार्जारि नोंथांमोनहाथ' जिबादि बाथ्राखौ सावरायनो गोनां बाथ्राखौनो बुंनाय जाहैबाय आंहाबोथ' हारसिङै रायजो जायाखै दा आङो गामिनि बेंगिरि रायजो राजा दङ आं बिथांमोनखौ लेंहरग्रोनानै बे मा सावरायनांगौ बेखौ जोङो जयैनो सानलायलायनानै नोंथांमोनजों जों रायलायनाय जागोन निस्सय थिगैनो दा एसे लेंहरनो सम नांगोन लेंहरदो सनाथि सनाथि ओजोंहाय फैथ' मानो नोङो बे आयं अनलाखौ गाबज्रिहरनानै जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बै न' खाथियावनो जौआ लोंगासिनो दङ जोंहा बिथांमोनजों एसे गोनां खोथा सावरायनो बाथ्रा दङ थाब लिंना लाना फैदों जागोन दे गावबुरा फंबाय बाथ्राया बर' जुलुम जाबाय नङाना दा नोंहादि निजिराया बिथां नार्जारिनाव दंहैयो माने खारसनहैबाय बिथांनि फिसालानाव दा बिनि थाखायनो दिनैहाय बिथांमोना जोंनाव मोजां गाज्रि खबर होफैनाय जादों आच्छा गथ'फ्रा गावसोरनो आगोलनिफ्रायनो मोजां मोनलायखानायबो आरो आगोलावबो गावसोरनो सनानि आस्थाम सोलायलायनाय जाखादों दा बेबादिब्ला जोङो जोंनि रायलायनांगौखौ फोलावालाबानो जोङो सर्टकाट मिलायनायानो गाहाम जासिगोन नामा आगोलावनो बे निजिरा आरिया आस्थाम सोखालायनायखौ गोसोखांनानै खारबोफिनलायलायदोंब्ला आरो दा गावनि खाफालजों मिलायनायाव जे गाव खाफाल गेवलायफिनदोंब्ला जोंहालाय माथो रायलायनांगौ खोथा दंबावो आदा दा आंनिफ्रायथ' जेबो गैला गावबुरा फंबाय आरो रायजो नोंथांमोन दा जोंहा निजिरा बिमाया मा होनो दा बिमाया बुंहरथोंसै जोबथानाय बाथ्राखौ हराबो माथो हिनजावनि फिसाखौ मालायनि खासो बदल दे होनबालाय बिलाइखौ खालामफिनो खाया माथो खानांसिगौ दे खाथारजोबो दिनैनिफ्राय बिलाइ जाबायलै माने हिनजाव गोदाननि बिदाया आखाइ हमना होदो दे फैलाव आखाइ हरदो दे बिदाया आखाइ हमना होफिनसै आं दिनै हिनजाव गोदाननि अभिभाबक जानानै मैदेर खर'नि बिनद नार्जारिनि फिसाला देरसिन फैलाव नार्जारिनो जोंनि गाम्बारि बिलो गामिनि साथिराम दैमारिनि फिसाजो निजिरा आंनिनो बिनानाव आङो बे फैलावनो बिनानावखौ गथायना होनाय जाबाय